उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बे बिथिङाव दिनै मा फोरमायो? गिबियावनो उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय देग्लायनि 2025 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव उथ्रिसार जानो हानाय बे फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनैहाय नैबे 21 मे खालि उदालगुरि हिनजावसा गेजेर फरायसालियाव लादों। दा बेयाव जोङो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानायखौ गासै सा 23 उदालगुरि दख'रा सिङाव थानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय जादों। आरो लोगोसे देग्लायहाय बर' बिजोंजों हायार सेकेन्डारिखौ लिरनो मोननायलाय बिनिफ्रायबो जोङो साथामहै सायख'नानै जायबा हाइस्ट मोनदों बिथांमोनखौ बरायनाय जादों। बे हाबाफारियाव बिथांमोना गोबां फैनानै बरायनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि बरायनायखौ नाजावफैदों। मा जाहोननि थाखाय देग्लायनिफ्राय बे हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिनायफोरखौ बरायदों? देग्लायहाय जों थांनाय समफोराव जों बर' बिजोंजों हायार सेकेन्डारि आनजादखौ लिरनो मोनामोन। मात्र बड' आरो एडभान्स बड' बे मोननैखौल' लिरनो मोनोमोन। नाथाय गासैबो साबजेक्टफोरखौ बा गासैबो आयदाफोरखौ इंराजिनि अनगायै बर' बिजोङाव जोङो देग्लायहाय गिबि खेब हायार सेकेन्डारि आनजादखौ लिरनो मोनदों। दा बे हिसाबै जोङो बर' बिजोङाव फरायनानै हायार सेकेन्डारि आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिनायखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों। जोंनि बर' बिजोंजों फरायनानै देग्लायहाय गिबि खेब हायार सेकेन्डारिखौ लिरनो मोननायाव बर' फरायसाफ्रा गोबाङानो सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। जों बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय उदालगुरि दख'रानिफ्राय गोजोननाय मोनदों। दा जोंनि बिमानि रावजोंनो लिरनो मोननायखाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोनहा सेथि थाखोआव आवग्रिनो हादों बा मासि मोननो हादों। जों बिनि थाखाय दख'रानिफ्राय साबायखर बावहरदों। उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि हिनजावसा गोजौसिन गेजेरारि फरायसालि बेवहाय मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन पास जानानै उथ्रिसार जानो हानाय आरो हायार सेकेन्डारि फाइनाल पास जानानै फार्स्ट डिभिजन मोननानै पास खालामनाय बिथांमोनखौ दिनै बरायदों। आरो आं बेहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। गासै मेट्रिकआव 23 जन फार्स्ट डिभिजन मोननानै पास खालामनाय बा उथ्रिसार जानो हानायखौ दिनै उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों। आरो गासै 3 हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयार पास खालामनायखौ बरायदों। दा आङो बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि जेसेबांखिनि फरायसुलि बिथांमोना दिनै मेट्रिक आनजादाव पास जाबाय बिथांमोनखौ आं जयैनो खेबसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयखौबो बरायबाय। आरो जायफोर हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयार पास खालामबाय बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। दा आंनि खावलायनाया बेनो जे फरायसा फरायसुलि नोंथांमोना जिखि स्ट्रिमाव फराया मानो, सोरबा दिनै आर्ट्स फरायगोन, सोरबा दिनै साइन्स फरायगोन, सोरबा कमार्स फरायगोन, दा जिखि स्ट्रिमाव फराया मानो नोंथांमोना गोसो होनानै बयबो फरायगोन। गावनि जि थांखि बे थांखिखौ जेब्लायबो लानानै फरायलांगोन आरो इयुनाव साक्सेसफुल जानो हागोन आं बेखौनो आसा खालामदों। आरो जायफोर हायार सेकेन्डारि पास खालामनानै बा सेकेन्ड इयार पास खालामनानै जायफोर माने अनार्स लानानै फरायगासिनो दङ, सोरबा जेनेरेल लानानै उइदाउट अनार्स लानानै फरायगासिनो दङ, बिथांमोनाबो जिहेथु जिउआव माने आन्डार ग्रेजुवेट जानानै थाया बा बेक थानानै डिग्रियावनो जे डिग्रि फरायहांबाय थानायनि गेजेरावनो जाहाथे बेक जानानै थाया आङो बेखौनो खावलायबाय। बिनिखायनो आङो गासै डिग्रि फरायनाय फरायसा नोंथांमोनखौ जिखिनि जेनेबा इडुकेसननि जि डिसिप्लिन बा सिस्टेमा दिनै इउनिट टेस्टआव पास जाथारनांगौ बा जोंहा मेन लिरनाय एग्जामाव जोंहा पास जाथारनांगौ, जोङो बेखौ खालामनांगोन। भाइबा जुदि जादोंबा कलेजाव बे भाइबायावबो एटेन्ड जानांगोन। प्रजेक्ट जुदि जादोंबा बे प्रजेक्टखौबो नोंथांमोना एटेन्ड खालामनांगोन। अब्लासो डिग्रिया नोंथांमोना क्लियार जागोन। जुदि खालि जोङो एग्जामखौ लिरोबा जों नुदों सोरबा भाइबा एटेन्ड जाया, सोरबा प्रजेक्ट साबमिट होआ, बेफोराव सोरबा लिरनायाव पास खालामदोंबाबो गोबां जोंनि फरायसा मेक्सिमाम डिग्रिनि फरायसाफोरा दिनै आन्डार ग्रेजुवेट जानायनि जाहोना बे आरो। ओंखायनो आङो खावलायबाय जे गार्जेनफोराबो बेहाय बिराद कनसियास जानांगोन। गावनि फरायसा फरायसुलिफ्रा स्कुलाव थांदोंना थाङाखै, फरिखायाव एटेन्ड जादोंना जायाखै बेखौ नायनांगोन। बा प्रग्रेस रिपर्ट होदोंना होआखै, हमना ला भाइबायाव एटेन्ड जादोंना जायाखै, एग्जाम लिरदोंना लिराखै, गावनि फरायसा बा गावनि फिसाला फिसाजोफोरखौ जेब्लायबो खबर लाबाय थानांगौ आरो। थांखि आंदि गावनि थांखिखौ माने खोन्थाना लाबा जाफुंसारा होननानै खोन्थाया। मोजां बाथ्रा। दा
थांखिखौ जाफुंसारहोनो थाखाय माबादि फरायनांगौ होननानै सानदों? थांखिखौ जाफुंसारनो थाखाय मोजां फरायनांगौ, रेगुलार फरायनांगौ, बांद्राय रेगुलार फरायनांगौ, सानसेयाव बांद्राय फरायबाबो जायो, 2-3 घन्टा फरायबाबो जायो, बेनो एग्जामाव माने मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो बिदि फरायबानो। मा फरायनो सानदों? मायाव एडमिसन लादों? आर्टस, साइन्स, कमार्स? साइन्सआव। बबेयाव एडमिसन लादों? हायार सेकेन्डारियाव लाबाय। उदालगुरि हायार सेकेन्डारि। दा बबे फरायसालिनिफ्राय उथ्रिसारदों? उदालगुरि गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय। दा इयुनाव मा जागोन बेखौ फोरमायथ'वासै। दिनै उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नोंसोरखौ सान 26 फरायसाफोरखौ बरायदों। बे बुब्लियाव माबायदि मोनदों दा गोसोखौ? आङो बिराद रंजानाय मोनदों। आङो एग्जामनि सिगाङावनो माने सानबाय थाखादों आंबो बरायजानो गोसो दङ, आं फार्स्ट डिभिजन खालामगोन, आं मोजां रिजाल्ट खालामगोन, मोजाङै फरायगोन। आं माने सिगाङाव आंनि आब' आरो सिनियरफोरखौ बरायजानाय नुना बिराद गोसो जायोमोन आरो आंबो बरायजागोन सानसे बिदि साननानै आं फरायोमोन आरो दिनै बरायजानानै जोबोद मोजां मोनदों आरो आं। दा नोंस्रा बाबाथ' गैया, नोंस्रा मामाया नोंनि फरायनायाव माबायदि थुलुंगा होयो बेखौ एसे मामिया फरायनायाव गोनां जानाय गासिबो बुस्थुखौनो होयो, माने जेबो नाङा होना आरो माने फरायनायाव जेबो गोहोम गोलैयैनि थाखाय माने गासिबो गोनां बुस्थुफोरखौ होयो। फराय होननानै साजेस्ट होयो, माने सामफ्रामबो फरायनानै साजेस्ट होयो। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 30 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।